खुलुमबाय बड' जिके इउटुब चेनेलाव नोंथांमोन बयखौबो बरायबाय। फै जों बर' हारिनि सोर बबेयाव गिबिसिन मिन्थिनानै लानि। फिननायाव दङ सतीश ब्रह्म। बर'नि गिबिसिन DGP जायखौ जों डाइरेक्टर जेनेरेल अफ पुलिस होननानै मिन्थिनाय जायो बिथाङा सोरमोन? फिननायाव दं रन्जित शेखर मुसाहारि। बर'नि गिबिसिन आइजो उकिल जायखौ लयार होननानै बुंनाय जायो बिथाङा सुप्रिति ब्रह्म चौधुरी। बर'नि गिबिसिन रादाब बिलाइ निउस पेपारनि मुङा बनजार। बर'नि गिबिसिन गाहाय इलेक्शन कमिशनार चिफ इलेक्शन कमिशनारा सोरमोन? फिननायाव दङ हरिशंकर ब्रह्म। बर'नि गिबिसिन इन्डियान पुलिस सार्भिस गुसुङै IPS अफिसारा सोरमोन? फिननायाव दङ हरिदास कसारी। गिबिसिन बर' आइजो MLA आ सोरमोन? फिननायाव दङ रेखारानी दास बर'। गिबिसिन कमार्शियेल पाइलटआ सोर? बर' हारिनि गिबिसिन कमार्शियेल एर'प्लेन सालायगिरि। फिननायाव दङ थुलुंगा नार्जारी। बर'नि गिबिसिन MTech जायखौ जों मास्टार अफ टेक्न'लजि होननानै मिन्थिनाय जायो उथ्रिसारनाय सुबुंनि मुङा मा? फिननायाव दङ निरन्जन कुमार ब्रह्म। बर'नि गिबिसिन आइजो डाक्टर बिथाङा सोरमोन? डक्टर सरला मेस। बर'नि गिबिसिन MP जानो हानाय सुबुङा सोरमोन? मेम्बार अफ पार्लियामेन्ट सीतानाथ ब्रह्म चौधुरी। बर'नि गिबिसिन गभर्नर जायखौ जोङो रायजो बेंगिरि होननानै बुंनाय जायो बिथाङा सोरमोन? रन्जित शेखर मुसाहारि। बर'नि गिबिसिन इन्डियान फरेन सार्भिसनि अफिसारा गुसुङै IFS अफिसारा सोरमोन? फिननायाव दङ उपेन्द्र चन्द्र ब्रह्म। गोजोन्थों नोंथांमोना भिडिअखौ नायनानै एसेब्लाबो मोजां मोनबायबा अन्नानै लाइक खालामनो